दा नैबे आस्राबारि बिसिनि सिङाव थानाय गरसिंफारा गामियाव नोंथाङा आदिबासि रायजोफोरखौ लानानै मोनसे एवारनेस प्रग्राम हाबाफारियाव नोंथाङा नुजाथिफैदों, मा बुंगोन? जोङो दा फैगौ बिसायख'थिखौ लानानै गामि गामि हाबदों, रायजोफोरजों रायलायदों आरो बेबायदिनो प्रग्रामाव दिनै पश्चिम गरसिंफारा होननानै बुङो बेखौ, साम्फा दैनि सोनाबहा आदिबासि गामि। बे आदिबासि गामियाव जों रायलायफैदों। गासैबो गामिनि गावबुराफोर, गारजियानफोर, बायदेवमोन गासैबो फैजोबदों आरो बाहाय एकदम स्र' गामिनि नेता आरो दैदेनगिरि गासैबो ज' जाजोबदों। जोबोद मोजां जादों मिटिङा। बिसोरो जोंनि खामोन, खिन्थु थांनाय इलेकसनाव मा खालामदों? थाखा फैसा होनानै जोङो खाम्फाया खालि हाखौ मा होनो बेखौ जिपिएसल'सो खालामदों। जोंनि गभर्नमेन्ट फैब्लानो 15 दिननि गेजेरावनो जों नोंसोरनो हाखौ होगोन आरो बायदिसिना होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ओरै ओरै होगोन होननानै गोबांबार बुंफैबाय थानायखाय बिथांमोनहा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलाव थांदोंमोन। खिन्थु दिनै 3 बोसोराव बिथांमोननि जायगायाव गामियाव इउपिपिएलनि नेताफ्रा रावबो हाबफैयाखै होननानै दा बुंदों। आरो गावसोर थाब्लाबो गावसोरखौ खेर खेराया जेबो खामानि मोनाखै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो जेबो मोनाखै, बेखौ कमप्लेनखौ बिथांमोना खालायदों। दा जों फैनायाव बिथांमोना बेखौनो बुंदों जे जों बिपिएफ खामोन आरो एबार 100% जोङो बिपिएफआवनो थांफिनगोन। एमपि बिसायख'थियाव नोंथांमोना देरहागोना रोखा जाबाय? जों बिपिएफआ देरहानायाथ' दासिम दिनैनि दिनावहाय 100% रोखा। खारन प्रत्येक जाथि गस्थि जायफ्रा एमपि इलेकसनाव भट होफेरामोन, बिथांमोनहाबो दिनै बिपिएफनो भट होनो होननानै बयबो थाग थियारि खादों आरो बयबो दोलै नोगोरै ओंखारबोजोबदों। सार, नोंथांमोननि जे प्रेसिडेन्ट आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ जयन्त बसुमतारिया अजद दैखांदों जे बिथाङा खेबसेबो एसेमब्लियाव फैयाखै होननानै, बिथांखौ टार्मिनेट खालामनायनि खोथा बुंदों सार। बियो अफिसियेल मेटार, हयथ' माबा मोनसे खार'नाव थाङाखैब्ला खार'न दङ। बिपिएफनि दैदेनगिरिया एसेमब्लियाव थाङैनि खार'न दङ। दा सासे एमएलए, जयन्तआथ' एमएलएसो, एमएलएआ जोंनि एसेमब्लिनि बेफारखौ मानो बुंदों आं बुजियाखै। बियो पियरलि राजनैतिक नोजोरजों बुंदों। जुदि एसेमब्लियाव बाखि फैयैनि सायाव अफिसियेल माबा मोनसे रुल दङब्ला एक्सन लानायनि, मालाय एसेमब्लिनि सेक्रेटारि बा स्पिकार बिथांमोनासो बुंगोन।